Hello guys, nोंथांमोना माबोरै दङ? आसोला नै कालार फुंफैदों। बेसेबां हाजिरा? जुथा गांसे ओरै दंबावो ओमफ्राय दा नैबेयाव फुनगासिनो दं आंबो। So hey guys, welcome back to my YouTube channel and another vlog. So guys, नै जों दिनै एसे बाथरुमनि कालार फुनदों हाजिरा। नोंथांमोना ओइ सासेखौ नाहरनो हागोन ओरै। आंनाबो जोब्बाय नैबेल'सै एसे। बेनिफ्राय बाहेरायाव दंबावो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि कालार फुननायखौ। देखायलांबाय थागोन आंबो मा कालार फुननाय जायो, मालिकफ्राबा माखौ कालारखौ फसायो। दा जों फुनग्राबो दङ। रोंना रोङाथाय। मबाइल स्टेन्डबो गैया नालाय दा नै ओरै दोनलालाबायनांगौसो। नायलाय दोनदों दा यानि सासेया माखौ आन्दायलाबायखो। खस्थ'आथ' खस्थ' मोनखागोन। नै मालिकआ बेनो, बाथरुम मालिकआ बेनो। फुननांगौथ' बाहाय गैखाया, नैबे बाथरुमखासो नालाय टाइल्स जोब। बेनो बायरायाव दङ। बिहरनांसिगौमोन खथा फिसा साजों बरा। 10ता थ'बानो जाबाय। जों एसे फुनग्रोनानै एसे थाब थाब फुननानै फोजोबनि, ओमफ्राय दाहाय देखायफिनसै जोब्बा। नै सिङाव हाखांनानै बायरायाव हाखांबावबाय। ओरैजाय दंबावो उनथिंजाय। बेखौ फुनखांनानै फाइनाल कालार फुनसै। उनथिंबो नै एसे माखासे फुनखांबावबाय। फुनखांनानै ओंखाम जागोनसै। नैबे बिथाङा साहा बागान मालिक। साहा बागान मालिकआबो नै फुननांगौ, हाजिरा मावनांगौ जायो। फाइ नट गाइसमोन। आंनि गोसोआ नोंखौल' नांगौ नांगौ मानो जायोथाय। सना नों आंनि, सना नों जिउनि। हो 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 हो। दाथ' उननियाबो जोबथ'बाय। ओमफ्राय दा ओरै फारसे दंबावो ओरैथिंजाय। दा नैबेयावबो खुमब्रायाबो जि मोजांमोन। दाउ बेदरजों गोथाव जागौमोन हिटनो। सोरबा जोंखौ बिदि खामानि मावा, न'आव ओरैनो बेराय थायो नंदों खोमा। जों मावो सिरि सिरि, ओमफ्राय ससियेलिसो देखाया आरो। सिमोनदों दे गाखो बाबु।
माने बेखौ संनांगौ बेखौ संनो होनांगौ दे संनो माने बेखौ नोंसो लानांगोनब्रा संबाय थानाङाब्रा ब्रा मबाइलखौ जब्ब खोलैदा आद्रासो थाबायलै नै सिङावल' जानानै बायहेरायाव थाबाय गाबोन जासिगोन बे आद्राया